हेल' लोगोफोर, दिनै 22 अक्ट'बर आरो बे 22 अक्ट'बरनि फुंनि समाव नोंथांमोननो कारेन्ट एफेयार्स गोनां लाबोनानै होफैदों आरो बेजों लोगोसे बर'फोरनि रादाब नोंथांमोना नुनो मोननाय जागोन उनथिंजाय। दा बेखौ फारि फारि नायलांदो फैदो। दा फार्स्टआव नुनो मोननाय जादों DRDOआ आबुङै एयार टु सारफेस एन्टि मिसाइल टेस्ट खालामनायाव जाफुंसार जादों होनदों आरो बेखौ उरिष्यायाव खालामनाय जादों आरो बेनि मुंखौ सेन्ट मिसाइल होननानै मिथिनाय जादों आरो सेन्टनि फुल फर्मआ जादों होनदों स्टेन्ड फर एन्टि टेंक, माने बारनिफ्राय एबा गोजौनिफ्राय हासिम गावनो हानाय मोनसे मिसाइल। बे जाहैबाय एन्टि टेंकनि थाखाय बेखौ बानायनाय जादों आरो बेखौ DRDOआ साक्सेसफुलि टेस्ट खालामनो हानाय जादों उरिष्यानिफ्राय। DRDO डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन इस्टाब्लिश 1958 हेडक्वार्टार निउ दिल्ली। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव OECD हादरफोराव सुबुंफोर माइग्रेसन जालांनायनि फारियाव भारतआ नैथि जायगा मोनदों होनदों आरो सेथियाव चीन आरो थामथियाव रमानिया। दा खोथाया जाहैबाय OECDआ मा बुस्थु बेखौ नोंथांमोना मिथिनो गोनां जागोन। बे जाहैबाय नुनो मोनदों OECDआ जादों दा अर्गेनाइजेसन फर क'अपारेसन एन्ड डेभेलपमेन्ट। दा अर्गेनाइजेसन फर क'अपारेसन एन्ड डेभेलपमेन्ट, दा बे OECD आरो बेयाव माइग्रेसन जालांनायनि खोथा होनदों। दा बे माइग्रेसन जालांनायनि खोथाया जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे हादरनिफ्राय गुबुन मोनसे हादराव खामानि मावहैनो थाहैनायानो जा एबा पार्मानेन्टलि बै हादरनि सिटिजेनशिप लाहैनायानो जा, दा बेबायदि सिटिजेनशिप लाहैनाय आरो थाहैनाया मोनसे हादरनिफ्राय गुबुन मोनसे हादराव थाहैनायाव चीन हादरनिफ्राय बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन थाहैयो होनदों आरो नैथियाव जोंनि भारतनिफ्राय थाहैयो होनदों आरो थामथियाव रमानिया हादरनिफ्राय बेबायदि थाहैनाया जादों होनदों। आरो नैबे OECDआ मोन 36टा हादरफोरजों दाजानाय मोनसे अर्गेनाइजेसन। दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। बाहाय स्क्रिनशट खालामनानै लाबोनाय जादों, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3 पावार अफ पेट्रियट। नुनो मोनदों पावार अफ पेट्रियट मुंनि मोनसे अट'बाय'ग्राफि बिजाब लिरदों, गावनि जिउखौरां बिजाब। बेखौ NK सिंह बिथाङा लिरदों होनदों। बे मुंदांखा बिजाब जानानै दङ होनदों दासान्दि पावार अफ पेट्रियट, बे अट'बाय'ग्राफिया, आरो बेखौ लिरदोंमोन NK सिंह। सावगारियाव नुनो मोननाय जादों बिजाबनि मुं आरो बिथांनि सावगारि। बेजों लोगोसे नाम्बार 4 उरिष्या सरकारा गोदानै MO इलेक्ट्रिसिटि पर्टेल लन्च खालामदों आरो बेखौ उरिष्यानि सरकारा खालामनानै होदों। बेखौ नोंथांमोना नुदों जे MO इलेक्ट्रिसिटि पर्टेल बेखौ फोसावनाय जादों उरिष्यानि। बाहाय उरिष्यानि केपिटेल भुबनेश्वर, चिफ मिनिस्टार जानानै दङ नवीन पटनायक आरो गभर्नर गणेशी लाल। लकेसन नैबे उरिष्यानि। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव नाम्बार 5 उत्तर प्रदेश रायजोआ सेफ्टि सिटि प्रजेक्ट लन्च खालामदों होनदों। सेफ्टि सिटि प्रजेक्ट लन्च, आरो बेखौ लखनौ सिटिनि थाखाय बेखौ बानायनाय जादों होनदों आरो बेखौ उत्तर प्रदेशनि गभर्नरा बेखौ लन्च खालामनानै होदों होनदों, बेखेवनानै होनाय जादों। आरो दा उत्तर प्रदेशनि गभर्नरनि खोथा बुंदों। गभर्नरा जानानै दङ आनन्दीबेन पाटेल, बिथाङा जानानै दङ दा उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ। उत्तर प्रदेशनि केपिटेला लखनौआवनो, लकेसन उत्तर प्रदेशनि। बेनिफ्राय नाम्बार 6 आसामनि थाखाय गोग्गाथाव, इन्डियानि गेजेरावनो फार्स्ट माल्टि मडेल लजिस्टिक पार्क गायसननो थांखि लानाय जादों होनदों। जोंनि भारत सरकारा बेखौ फोसावनाय जाबाय आरो बेखौ आसामावनो बानायनाय जागोन होनदों। आसामावनो इन्डियानि फार्स्ट माल्टि मडेल लजिस्टिक पार्क, आरो बेखौ बङाइगाव जिल्लायाव बानायनायनि थिरांथा लानाय जादों। बङाइगाव जिल्ला, बेयाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन लासैनो माबायदि जायो। साक्सेस जायोबा नोंथांमोनहाबो नुगोन बेखौ। दानिया फैदो बर'फोरनि रादाब, मोननैसो खोथा नोंथांमोननिसिम बाहाय लाबोना होफैदों। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन बर'नि लाइमोन मुंदांखा फावखुंगुर, जे नोंथांमोना साफ्रोमबो सिनायखायो लिंसार। दा बे लिंसार बिथांखौ BPF राजखान्थियारि हान्जायाव जयेन जानायनि खोथा आरो सावगारिफोरा गोबां भाइरेल जादों। बेयावनो नोंथांमोनाबो गोबाङानो गोनो गोथो जादों जानो हागौ। दा बेयावनो नोंथांमोनाबो लाबोनानै होफैदों जे बिथांमोननि BPF चिरां पेज, बिथांमोना बेयाव गावसोरनि जयेन जानायनि सावगारिखौ फोसावनानै होदों। जिहेतु बियो नंगौआनो जागोन, बेखायनो नोंथांमोनाबो अनुमान खालामनो हानाय जागोन। बेखौ लाबोनानै होफैदों नोंथांमोननि थाखाय। बेनिफ्राय नुगोन नेक्स्टआव आरोबाव सासे फावखुंगुर, एक्टर, एबा आरोबाव बिथाङा मिउजिक डिरेक्टरबो, बिथाङा जादों जोहोलाव मुसाहारि। बिथाङाबो BPF राजखान्थियारि हान्जाखौ सापर्ट खालामनायनि खोथा भाइरेल जादों। बेखौबो नोंथांमोना लाबोनानै होफैदों। बेखौबो सनितपुर प्राइमारि कमिटि BPFनिफ्राय फोसावनानै होदों। नोंथांमोनाबो सावगारियाव नुदों जानो हागौ। दा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ चिरांनि काजलगावआव आसाम पुलिसआ सिगांनिफ्रायनो मावबोनाय बादि मैयाबो सासे ड्राग्स फालांगिरि हमदों। बेजों लोगोसे ड्राग्स, साइरेन्स, मबाइल आरो बाइक आरो माखासे रांफोर बोखांनो हानाय जादों होनदों।
बेनिफ्राय नुगोन नेक्स्टआव क'क्राझारनि नोजोर खुंगुर ब्रह्म बिथाङा JEE आनजादाव उथ्रिनानै भारत नाङैनो ST फारिलाइनि 97 नं फारियाव सायख'जानो हाबाय होन्दों आरो हायद्राबादनि IIT आव मुं थिसननो हाबाय होन्दों। बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय। दा बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै। सिगांनि पस्टफोरखौ नोंथांमोना कारेन्ट एफेयार्सआनो जा निउसानो जा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन फारि फारियै। एसेनोसै, गोजोन्थों।